हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' गिबियावनो दङ हाम्फु सिने प्रडाक्शन बेनारनिफ्राय LP स्कुल मुंनि मोनसे गोदान अफिसियेल मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दै लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन सुदेम सना आरो बर'निनो मेथाइ रोजाबगिरि रबिन बर' बिथांमोनखौ। आरो बिथांमोननि बे फैनो गोनां LP स्कुल मुंनि अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअखौ बे साननैसोनि गेजेरावनो बिथांमोननि हाम्फु सिने प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनसिगोन। स' नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड बिथांमोना एसे नेना थायोब्लानो जाबाय। आरो नेक्स्टआव दङ RB फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो फावखुंगुर लिंसार बसुमतारी आरो फावखुंग्रि दैजि बसुमतारी बिथांमोननि फाव खालामनायाव गोदान मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो। आरो बे मिउजिक भिडिअखौबो नोंथांमोना थाबैनो RB फिल्म प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो सोर सोर नायनो एक्साइटेड एसे नेनानै थाथ'दो। स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।